दिखियाजुलि समस्तिनि राजखान्थि खैसारा गोबां दुंहाव आरोना दा साननैसो गावजों गाव होसोलायनाय बुलायलायनाय नाथायबा नोंथांमोना माखौ लानानै बेबायदि दावराव दावसि जालायलायबाय थादों? जों दायो हानजा सुरनो थांगासिनो दङ। सोरबा सोरबा बिखुङाव थाव फुननानै थाखा लागायखागोन। थांगासिनो दं जोङो। जों जाबाय बिजेपि रावखौबो हाबहोआ हादान एरियायाव। राजखान्थिया रावनिबो थाखाय आंगो नङा। आं दहाय फुङावबो बे मोनसे भिडिअखौ बानायखांखाबाय। दा नोंथांमोना नुनो मोन्दों जाय सुबुङा होसो होसो बुजादों बे सुबुङा दहाय फुङावहाय माने बियो मोनसे भिडिअ क्लिप हगारखादों। जोङो थांगासिनो दङ, केम्पेनिंआव जों थांगासिनो दङ, सोर सोर माने बिखुङाव थाव फुननानै थाखा होनलायलायनानै बिथाङा मोनसे भिडिअ फुटेज हगारदों। दा बिथाङा बे बाथ्राखौ ससियेल मिडियाआव गावनो फेसबुकआव होनानै लाबाय। ओमफ्राय थांनानै मोनसे गिदिर घटना जाहैबाय। जोङो माब्लाबाबो लुगैया बेबायदि बुलाय सुलायखौ। मानो होननानै बुङोब्ला जोङो जि दिखियाजुलियावहाय रायजो जानाय बर'फ्रा बेबायदि बुलाय सुलायफोरखौ जोङो एसेबो मोजां मोना। जायनि जाहोनाव दिनै जोंनियाव जौगानायनि खामानि गोबां मावनांगौ दङ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नुदों गिबियावनो आं क्लिपखौ लगायना होबाय नोंथांमोना। बे जाथाया जादों दिखियाजुलियाव। आसलथे जों बर'फोरा ना इलेक्शनखौ लानानै एबा जोंनि राजनितिखौ लानानै जोंनि समाजाव एसेबां मानि दुंहाव थासारि, एग्रेसन, गावनि पार्टिखौ लानानै बा गावनि पार्टिनि मुलाम्फाखौ नायनानै जों मानो सुबुंफोरा गावजों गाव बिदा फंबायजोंनो मानो एसेबां एग्रेसन देखायनांगौ, मानो एसेबां बुलाय सुलाय जानांगौ? जोंनि इलेक्शनाव गोबां दाब दाब जायगायाव इलेक्शन जाना थांदों। जों गोबांनिखौ जों रुजुनो नाङा, गुबुन स्टेटफोरनिखौ जों रुजुनो नाङा। जों गाव बिदा फंबायनो बे माखासेनि बिदा फंबाय नङाबाबो बा जोङो बर' हिसाबै जों बयबो गावबा गावनो गाव बिदा फंबाय साना लायो। बिबो आदा, बै बाजै, बै फंबाय, बै बिनानाव, बै बिब' बेबायदि साननानै जों बयबो सोमोन्दो लिंलायो आदा फंबाय बायदिसिना सोमोन्दो जों गाबज्रियो। खिन्थु जोङो इलेक्शनाव फैबा जों आदाखौबो बावगारो, बिफंखौबो बावगारो, बिदाखौबो बावगारो। जों माबे लामाजों थांगासिनो दङ? गावजों गाव जुदि बे राजनितिखौ लानानै जों एसेबां मानि दुंहाव थासारि, गावजों गाव बिदा फंबाय सिनायलायनो रोङै, गावनि थैनि असे बिदा फंबाय नङाब्लाबोथ' बेबो सोरबा सासे बर'नि फिसा, सोरबा बर' बिमानि सासे फिसाखौ जोङो बेबायदि बुलाय सुलाय खालामनांगौ गोनांथि गैया। नम्र भाबै गुसु मेलेमजों जोङो उइदाउट एग्रेसन देखायालासिनो जोङो जोंनि जानो गोनां बे बिसायख'थिखौ बारहोलांनांगौ। गाबोननो इलेक्शन जोबगोन, गाबोननो बिदा फंबाय मोखां नुलायलायगोन, गाबोननो लामा सामा सौग्रावलायगोन, नुलायलायगोन, आरो मा बाबै रायलायगोन, मा बाबै मोखां देखायगोन? बेबायदि जों गावजों गावनो जुदि सोरबा बिजेपि, सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएल बेबायदि खालामबाय थायोबा आरोना, थ' साननो गोनां बाथ्राया बिसो। जों गावजों गाव रिसपेक्ट जों होलायनांगौ, जों गावजों गाव अनलायनांगौ। सोरबा बिपिएफ बिबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ। सोरबा इउपिपिएल बिबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ। सोरबा बिजेपियाव दङ भारतीय जनता पार्टी, बेयो नेसनेलनि मोनसे गिदिर पलिटिकेल हान्जा, बिबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ। थ' जों जेरावखि थानानै खामानि मावा मानो, जों गावजों गाव बिदा फंबाय, जों बर'जों बर' माने खौसेथिया थानांगौ। बेबायदि बुलाय सुलाय, एग्रेसन, सोरखौबा बिखुङाव थाव फोननानै लाखा, उमुक जों थांगासिनो दोङो रेलियाव, नोंसोरखौ नायगोन, उमुक थुमुक माने बेबायदि एग्रेसनजों जों मालाबाबो आवगायनो नाङा। थ' राजनितिजों लोब्बा लानानै माखासे सुबुंफोरा बेबायदि एग्रेसन देखायो, बेबायदि दुंहाव थासारि खालामो, बेबायदि जाथायफोरखौ सोमजिहोयो दि जोंनि खना खनला बर' गामिफोराव बेयो जानाङा। सोरनिबा गारि बुख्रुबनाय, सोरखौबा फिखुं दोलाब होनाय,
सोरखौबा बारना जोनाय सोरखौबा जमनाय लामा सामा बेबायदि जानाङा दै आं गोथौयै साननानै नाहरब्ला जों बुङोब्ला मिथियोब्ला खोन्थायोब्ला जों बयबो गनायलायना थानांगौ जों गावजों गावसो बेबायदि सानसेनि इलेक्सनखौ लानानै जों बुलाय सुलाय खालामबाय गाबोननो लामा सामा लोगो मोनलायगोन गाबोननो बबेयावबा रेस्टुरेन्टआव बबेयावबा लामायाव बबेयावबा सकआव बबेयावबा दुखानाव लोगो मोनगोन जों गावजों गाव बुलाय सुलाय जाबा मा मोखांलायराय मा मोखांजों मा मेन्टेलिटि देखायदों इयुन जोलैनो इयुन फैबाय थानाय गथ' गथायफोरनो देरफुबोनाय गथ' गथायनो मा फोरोंगोन अब्ला जों बेखौसो दिन्थियो इलेक्सननि मुङाव जों बुलाय सुलाय खालामनो हायो दानथारला गावजों गाव बर'जों बर' बुलाय सुलाय खालामनो हायो बे डेफिनेटलि रं नम्र भाबै जोङो इलेक्सनखौ गेले केम्पिं खालाम धरना हो गावनि गावनि मेनिफेस्ट'आव मा लिरनाय दङ बेखौ रायजोफोरनो खोन्थानायनि बयहाबो मोन्थाय दङ सोरबा BPF होन सोरबा UPPL होन सोरबा बायदि पलिटिकेल हान्जायानो थाङो गावनि मेनिफेस्ट'खौ रायजो राजाफोरनो खोन्थानो रायजो राजाफोरनो थांनानै बुंहैनो बयहाबो मोन्थाय दङ आरो बियो गणतन्त्र मोनसे देगाव गणतन्त्र मोनसे हादोरा बेबायदि जाथाया जानो नाङाथों बेखौनो रिकुवेस्ट खालामो बयबो नायगिरि बर'नि फिसा बर' आंगो हारिनि आदा बाजै आइ आफा नोंथांमोना बयबो बेबायदि जानो नाङा गाबोननो मोखां नुलायगोन गावनिनो बर' फिसा बेखौ सानलायनानै बयबो गावजों गावनो रिसपेक्टखौ होनो सोलों जों दान्थे बिदान्थेखौ जों बिदा फंबाय खालामलायनो हागौ खिन्थु आखाइ होलायनायखौ गाज्रि नुयो आरोना बेबायदि जानाङाथो आरोना आं गोजाननिफ्राय थानानैबाबो राजनितियाव इनभल्भ गैयाबाबो पलिटिकेल हान्जाजों इनभल्भ गैयाबाबो आं बे बाथ्राखौ बुंदों जों बर' हारिनिनो गोनांथि खौसेथिया गोनांथि बयनिबो गोनांथि खौसेथिया थ' खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नुनानै जोबोद दुखु नांदों आरोना गावजों गाव बेबायदि जानाङाथो आरोना बाय बाय